सार गोबां फोरोंगिरिफ्रानो एन्टि ससियेल एक्टिभिटिस आरो राजखान्थिजों बुंफबनानै थायो बिथांमोनखौ मा खावलायदों सारा? बेनि फारसे रोखा खोथा दङ। फोरोंगिरिफोरनि गुबै बिबाना जाबाय फरायसा सोरजिनाय, समाज दानाय आरो हारि दानाय। राजखान्थिनि फोथाराव हाबनानै फरायसाबो सोरजिनो हाया, समाजबो दानो हाया। आरो गुबुन गुबुन खामानि सोरबाया बेबसायाव, सोरबाया खेथि बाथियाव लोहाबनानै गावनि फरायसालियाव फैनानै फरायसाफोरखौ फोरोंनाय बेफोर समायफोरखौ जुदि नस्थ' खालामदोंब्ला बेबो गनायथाव एबा गनायना लाजाथाव नङा। बिथांमोननि फारसे आंनि बेनो खावलायनाय जे सोरहाबा जुदि बिदि दङब्ला नोङो मोनायाव मा मावो माव, फुङाव मा मावो माव, खिन्थु फरायसालिनि जेनाखि समय आरो फरायसाफोरनि जानाखि मावनांगौ बिबान बे खामानिनिफ्राय 1 इन्सिबो दोरोदनानै थानो नाङा। जुदि नोंथांनि अबहेला खालामनायनि गेजेरजों मोनसे क्लासनि गथ'फ्रा नस्थ' जायोब्ला बे क्लासावहाय 10 जन थागोन, 10 जन गथ'आ नस्थ' जागोन। नों सासेहा उदै बुंगोन खिन्थु 10, 20 जन, 50 जन गथ'फ्रा गियाननिफ्राय गोमागोन, गियाननि आंखाल जागोन। आरो बे गियान गोमाजानाय गथ'फ्रानो उनावहाय समाजावहाय दावराव दावसि खालामगोन। होमब्ला बे समाजाव दावराव दावसि जानायनि गुबै दायनिगिरिया बै सासे फोरोंगिरि, बै सानै फोरोंगिरि जाय फोरोंगिरिफ्रा फोरोंनायनि बिबानखौ अबहेला खालामदों।